लोगोफोर, welcome back to my channel. आसा खालामो बयबो मोजां दं। नै जोंहा दिनैहाय फुख्रियावहाय ना बोनायनायनो नागिरदों। ओमफ्राय बेखौनो नोंसिनो देखायलांनो होननानै सानलायबाय आङो। नै लोगोफोर, फुख्रिया बेनो जा हाग्रा दंखायो, मानसिखौनो नुनाय नङा खोमा बेहाय माबाबाथाय हाबबाथाय। नै नाखौनो मोनगोन ना मोनाथाय लोगोफोर, नायनाय नायनोसैसो। दे लोगोफोर, नायलांदोलाय जोंनि ना सारनायखौ। गैया मानसिया। माखाग्रमा हाबनोनो मालाय गोलैदावगासिनो माबादोहाय सासे माबा हगारथारसै। खेबसे बानायसै। बेखौ लानाखा। दाखाया बेखौ ला। आन्दायनानै थालांगोन बिदा। आबैया बेनो नै। आंखौलाय मा आन्दायलाबायनो। नङा नङा, थालांनो हागौ ना। लाफाखा नङाबा। लाफाखायाबा। मोनसे लाफाबाव। औ, थाब थाब खालाम। नोंहा हरै लांथारखादो माबार। बेहा जालाहाय, बेजों सिदा लादो। बेहा मारै लासै थांथारखो? जानो ना थांग्रोदो। सिदा थांथारदो। मानसिखौ नुहुरखायालाय। ओइ, थाब थांनो। दै राननायाव जावबा जि मोनो, दै राननायाव जावबा। है जायो, दसेनो जायो, फै फै सार, फै नायनि। सान्दुंलै। नोंहा माखौ मिनिदों? दाब्ला ओरै फै, खुसिमा गारहरना दोनथिं। आंहाबो खाथियाव थांनानै नायनोसै एसे, नायनो लुबैबाय मोनोना मोना। मानसिफ्रा नै मानसिफ्रासो अभार दंखायो, जा बुरजा मानसि दंखायो ना बोनायखौ नायग्राफ्रा। नै लोगोफोर। जिबौ होननानै सासे माबावसोमोन। आखाइजोंनो फारा फारा। गन्दगल उन्दै उनलानो। सेंग्रा लाग्राबो खाथि थांदो। हना सङो खाथु आ हिमेश लांगौ ना माबाग्राया ना बेयाव लाबोखागोन। जिबौसो जाथोंसै। माया? ओरै लाबोदो। माबावबाय ए। बेनावल' बायो। नायखाया। हनै बाबानाव बिखुङाव बेलाव ना मा जाखो? नानिया। बायनो बायलाय, दासो मासे बादोंदां। दहायो बाग्लि जाजोब्बाय मानसिफ्रा। मानसिफोर नायग्राखौसो मिनिनो ओंखारबाय आं। होख्रावनाया। गगोन गगोन बाजै बेखौ राननांगौमोनलै, राननांगौमोनलै। होमबालाय फोसाबदो बेखौ एसे। बेलाव ना हनै हनै। माबा गेसाव। बैफ्राव खि। गेसाव मोनामाखै? मोनाखै मोनाखै। खुसियानो थैनायसै नामा? सेवनायसै नामा? आयौ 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 जारलासो। खेबैथ' नाय मानै जाबायलै सोबाय बेहा हरबाय हरबाय सथिबो हमनाया हमनाया हमनो हायाब्रा बुथुमनांगौ नै माबा हमो ओरैहाय आखाइ बोरै खालामो बोरैबा हेबनानै रोङोलाय माथो। नै नै हाया माथो हमलै बोरैबा मोनलै हमनाया ओरै हमोलै आसि मोनलै बोरैबा ओरै हमो। थांजाजोबसिगोन। जाबाय जाबाय। आरो मासे मासे आरो दंबावो। नों दादांसैलै आजा। अनसुमा उन्दैफ्रा मा डिस्टार्ब अबा दं होथारदोहाय। हनै एलाय बैयावबो दंबावो खुसिया। हनै आरो हनै मासेबाव। बैलाय सिङाव औ बेलाय एलाय एलाय खुसिया। एलाय खुसिया। नै बाव फैबायलै फैलाय। मानै दङ मानै। ए खुगायावसो लाजोबबाय। मासे दंबावो बे। आरो मासे दंबावो। फिसाखौ नायस'ला। गिदिर मोननायखाय। खावैया जा गिदिर गिदिर दंबावोसो। मासेयालाय खुसिया बैथिं दंबावोमोन। औहाय। नै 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 खुसिया। गस्ला हाब्रु बेरजोबसिगोन दै जोंना। दा सुहैखागोन दा सुहैखागोन। गारि सिङाव सोगोन। नै नै बे सिङाव दंदां खुसिया एलाय एलाय मावगासिनो मावगासिनो। खांख्रायानोलाय। बेना दङ मा मानो हनै मादै गाबज्रिगासिनो। हनै हाब्रुआ। जाबुरा फैबाय एबार बिथिं। बिदि होननानै मोनबाय थायो होननानै सामब्रामबा बुयै बुयै दाजालै। सिङाव जानो बे हाग्रा थाजासिनोलै। हाग्रा गैयाबाथाय सिङाव थांबाय। माबानोसै नैबे गोजां बोथोर माबा गुदुं नागिरसै। खुसियाखौ जालांगोमा। खुसियाखौ जादो। खुसियाखौ दसेनो मोनो। जादोब्रा एसे। अन हाब्रु नांजोबबाय। औ बेलाय साफा खालामना दंखायो। गैला। नों एरलाग्रोबाय नालाय हनै ना। थागोन बाजै। नाखौ नायाखै। नाखौ नायासै खुसियाखौसो नागिरबाय। नागिरग्रोदो खुसियाखौ। देरसिन देरसिनखौ नागिरदोंब्रा फिसा फिसाखौ। एलाय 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 एलाय। बिदियासो गोथाव ओमफ्राय खुसिया। बिदि जानांगौ। औ रथ' रथ'आसो गोथावनो। बालाबाथि जों मोजां मोनलायथारलै। खेबसेबाव। बाबायलै। मा बिलाबासो? बेलाव दङ जिनो। खोनायाखै मोनानि ओंखाम जालांबावनोसैनो खुसियाजों। हनै मासे आमाय। जाबाय। देखो। नैबेखौ दादा खोरोमनि बादि खालामनाय। हेमेसनि सेन्देला माथो आंनावसो दं। बेखौ बाहायनो दोन। बोरैहाय खावना दंजोबो नै। ना फावनाखौ बोखांजोबबाय। गारहरनोसै। ना फावना दंखायोमोन बहाय। हनै अयथासार ना फावना दं। दा हमनायानो दां। हाय होनहर। होनहरगोर। हाय होनहरगोर। नोरैहाय नै हौरै सासे मोना ओरै सासे मोना ओरै। मोनबावबायसो नै लोगोफोर नाखौहाय। नै नाखौ सायबाय। नाया बुरजा मोनबायना नै लोगोफोर। खननैल' बोदोंमोन नाखौहाय। दाउ जा लांजागोन। बुरजा मोनदों बाहायनो नै। बोजोबबाथ' जा बुरजा ओंखायसो मोनबावोसो। नुहरगासिनो दं आङो। सिनायलाना होननानै। खुसियाबो मोनदों बिरादनो। स' लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ मोजां मोनदों। मोजां मोनदोंबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो। आब'नि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो।